सोनाया बुग्लुंजोब्बाय मालाय हिनलाय हाथायखौ नायनो खैथा जाखो हिनलाय आरो हियन हान हि हा होनलाय हि होनदो हियन हियन दे माव थेना लाखो हिन थिननाया हिन दे हा जानायखौ जागायबाय आयौ हाखुमाबाय हनै सासे जादो गैला जादो न'आ खुसि गोथाव जादो दे जादो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जों दायो जोंहानि न'आवहाय थांगासिनो दोङो आलासि जानो थांदों आरो ओमफ्राय दा रौतायावहाय थांगोन फिसा खामानिनि थाखाय ओमफ्राय जों दिनैनि दिनाव मा जायो मा जाया आलासि जानानै मा जाहोयो बेफोरखौ एसे मेम'रि दोनथ'थ' भिडिअ बानायलांसै ब्लग भिडिअ जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय नङा जिरिसना दे नों मामखौ माबोरै जायो खोन्था दे आम मारै जायोमोनलाय मामखौ आमिलानाव माम जागोन न' सना माइनाव टेस्टि होनदो दे टेस्टि नैबेना टेस्टि आइदिसो टेस्टि जों थांबाय थादो न' हनै मोसादो नै दायो जाहा जिरिसनाया मोसागोन नै दे मोसाबावदो दे आं मेथाइबो खननो रोङाहाय आफायासो खननो रोङोमोन देलाय आफा खनना होलाय मेथाइखौ दे आफा खनना होलाय नै आफाया मेथाइ दे आयु सना मोसासोबाय दे मेथाइ गैया मा गैया दे बैसागो बोथोरा सफैलायबाय दे सना मोसादो दे apa deh dakum marbinani meथे नायदो जिरसना नै जिरसना इथसे नै जों मोनफैबायबो दसेनो बारा गोजान नङा नालाय ओमफ्राय जोंहा जिरसनाया जि गारि गाखोनायावहाय मोसाबोगासिनो मोसानोनो हाथारा बिमा जेरै फिसासो जासिगोन नामाथाय बिमायाबो मोसानो हाया नै फिसायाबो मोसानो हाया गारियावनो मोसानो मोनफैबाय आरोना जों दायो हाबैनोसै फैदो बेल होननानै लादो मारबुनालाय मा खालामदों मा आनलाय गगा मोनदो मानसिया बाहाय रुमाला Hello mama. Money of having you. Huh? Mau học từ rất hay. No मोनफैनानै नै आङो जिरिसनानि लंपेन्ट सुदों हास'नानै लाबोदों आरो लंपेन्टआ एसे गोलावद्रायखाय गुसुं खालामनो होननानै हास'नानै लाबोबाय आरो ओमफ्राय बेखौनो सुगासिनो बे मेसिना आंनि ओमफ्राय जाहा रुपुलुआ बिनानावा ब्लाउस सुयो नालाय गोदान डिजाइननि ब्लाउस सुयो फ्रकफोरबो सुयो कुर्तिफोरबो सुयो इदिनो आरो बायदिसिना सुयो बिनिखायनो लाबोनानै दोनफैथ'दों आरो आंबो बाहायनाय जास्राया नालाय बिनिखायनो लाबोनानै दोनफैथ'दों मोनसे सुखांबाय सुनोनो सोलाबथारा जिरिसनाजोंनो हाय नै जाहा जिरिसनाया गोजांबायनो सुइटार गानबाय ओमफ्राय जोङो न'आव थांनाया ओंखाम जानानै फैबाय मुला ना दाउ भाजा लेस्रा फ्राय जानानै फैबाय ओमफ्राय दा जानाय समाव
भिडिअ लानायखायसो देखायबायदा आं होलो होलो मानसिया होलो होलो दे नोङो इ होनलाय इ होनलाय इ होनदे सा रे गा मा पा धा नि सा होनदे देलाय होनदे दे मोसालाय खनसे मोसालाय dinka tika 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 dinka tika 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 dinka tika tika dinka tika tika दामनाल' होनांगौ मोसानोल' नागिरखायो जोंहा जिरसनाया ओमफ्राय नै इथिंजाय दङ जोंहा जिरसना बिफा मुथु ओमफ्राय जोंहा जिरसनाया उन्दुनो ओंखारबायनो खर' मानबाय दे खनसे मोसाबाव दे जों दायो नै रौतायाव दंफैयो जिरिसनानि गस्ला सुवेटार बायनो फैदों लाबाय लानाय जाबाय आरो नै बेखौ लाबाय आरो दामखौनो खालामनाय जायाखै बेसेबां लागोनथाय বাইদেউ কিমান ল'ব 800 লেখা আছে লেখাটো বহুত আছে লেখাটো বহুত আছে 15% দিও দাদা जों रौतानिफ्राय दाबो सहैयाखै ओमफ्राय रौतायावहाय जोंहा मारबिनिया दंफायोमोन आरो बिमानैजों ओमफ्राय दायो थांफासिगोन जोंजों लोगोसेनो ai thì dong ai nei sama ma hayan deh mama hayan deh sabo mezang जोब्बाय प्रग्रामा जोब्बाय ए मोनालाय माथो फेरवेल जाबाय नोंनियाव जाबाय मा होन दे बाय बाय होन बाय बाय आबोमोन माखो बाय बाय होन दे बाय रौतानिफ्राय न'आव मोनफैबाय ओमफ्राय नै आरसिम दखानावबो हाबबोदोंमोन नालाय बडि लसन लानानै फैबाय ओमफ्राय नै बियो खानाय गगानायनि सेराम सेम्पु बियो आथिं गावगानायनि क्रिम बियो मोखां माननाय मोखांनि सिथर मोखांनि दागो बेफोरनि क्रिम आरो गोजां बोथोरावहाय बिराद मोजां बियो मोखांखौ गुरै लाखियो ओमफ्राय गरम बोथोरावबो लाजायो आंथ' लानो मोजां मोननायखायनो गरम बोथोरावबो गोजां बोथोरावबो लाबाय थायो आरोना मोखांखौ गुरै मोनबाय थायो ओमफ्राय मोखां माननायफोराबो खारो आरो सिथरफोराबो जाया ओमफ्राय नै बियो बिराद मोजां रिजाल्ट फैगासिनो आथिं गावनाया बिखौ लानानै बहुत मानसियानो मोजां मोनदों बिनिखायनो आङो लाबोबावबाय सिगाङावबो लाबोदोंमोन सिगां लाबोनाया खायसे जोब्बाय एसे दंबावो ओमफ्राय थांबाय थानोबो सम मोनाना बिनिखायनो लानानै फैखाबाय आरो ओमफ्राय बेबो नै मरिंगा सेम्पुजों लोगोसे बेखौ लाफानांगौ दे लोगोफोर बेखौ लाफाबाथाय बिराद मोजां रिजाल्ट मोनो आरोना मोननैजों ओमफ्राय सोरबा बांसिन सेम्पुखौल' लानानै थाङो बियो दामा एसे बुरजाना सेरामा मोजांखायनो दामाबो बुरजा खोमा आंबो लागासिनो बे सेम्पुखौ जों सेरामखौ जों ओमफ्रायो सोरहाबा एकदम खानाय स्र' गयो नङा सोरबा उन्दुनायफोरावनो एकदम स्र' गयो ओमफ्राय आरो खानाय खानाबाबो बख'बानो स्र' फैयो बेफोरबायदि फैबाथाय बेखौ ला आरोना बिराद मोजां रिजाल्ट मोनगोन आरो ओरैनोथ' एफा एनैया गखायो ओमफ्राय बेफोरबायदि गदोबाथाय बेखौ लाबाथाय बिराद मोजां मोनगोन आरो आं लानानै मोजां मोननायखाय नोंथांमोननो शेयार खालामबाय सोरनोबाफोर नांगौबा अर्डार खालामहरबानो जाबाय दे ओमफ्राय थादो दे आबैनिफ्राय लाबो Apa masa deh? Masa? Bagurumba. Hei. Bagurumba. Hai bagurumba. Bagurumba. Hai bagurumba. Hai लोगोफोर नै माबा फुलकबिखौ आङो भिडिअआव नुदोंमोन आरो मालायफोराबो नुदों खोमा बेयावहाय जानाय थाव होनानै ओरै सावबाला एम्फौ ओंखारलायनाय नुदों आरो बेखायनो आं ट्राइ खालामना नायनो नागिरदों जानायनि सिगां एम्फौ ओंखारा नुनानैथ' आं ओरैबायदि लेथ्रा मोनबाय मुगैनाय मोनबाय बिनिखायनो आङो ट्राइ खालामना नायथारनोसै आरोना ओंखारा बिराद मुलि आरि होनानैसो बानायनाय जायोना बेफोरखौ बेखायनो थायोबो जानो हागौ थायोना थाया नायमारथारनोसै आरो गासिबावबो थायाबाबो बहाबा थायो खोमा बिलाइखौ गारग्रोजोबना लानो र' गारनानै लाबाय जानाय थाव होना लानोसै आरो भिडिअआव जेरै नुदों बेबायदिनो खालामथारनोसै
बिदि होदोंना जानाय थावखौ जुदि एम्फौ ओंखारबाय अब्लानिया आं दिनैनिफ्राय फुलकबि होननायखौनो जाला ओमफ्राय मोनलायथारदों मोनस्रासिगोनसो नामाथाय कबियानो नै जाहा फुलकबिखौ सावनानै नायबाय एम्फौ दंना गैया ओमफ्रायो नै गैया आरोना जाहा मोजां फुलकबिखौ मोनबोसनदों अबस्से नै बिथाङा मोजांखौ बासिनानै लाबोसनदों 30 थाखा लागोन नोंथांनो बिनिखायनो मोजां बिनिखायनो एम्फौ ओंखाराखै जानो हागौ बेलेगफोराव बहाबाफोरबो थानो हागौ बिनिखायनो बेबायदि ट्राइ खालामनानै जानाया मोजां आरोना आजिखालि बहुत मैगं थाइगङावनो मुलि होनाय जायो नालाय बिनिखायनो थानोबो हागौ आरो भिडिअआव नुनायखाय ट्राइ खालामनानै नायबाय एम्फौ गैया बिनिखायनो जों बेखौ दा उनावहाय ज्रेम गोथाव संना जासिगोन न' मा जानोसै नोङो बे मेथाइखौ लायदोंसै